श्री लोग की बासपुर है और हम लोग सरपंगुरी मतलब आज 30 साल से रह रहे हैं। कोई मतलब सुख सुविधा कुछ नहीं मिला। अभी तक फ़िलहाल हम लोग का घर भी नहीं मिला है सरकार की तरफ से। इसलिए हम सोचा है जितना हम लोग का सरपंगुरी में जितना सुपर समाज का जो लोग है उन लोगों को लेके मतलब ईपीपीएल दल की तरह से हम लोग आगे जाएँ। और पहले तो हम लोग कुछ नहीं मिला, अभी फ़िलहाल यहाँ पर जो हम लोग मतलब न्यू ज्वाइन किया है, देखता है सरकार जो आएगा तो हम लोग के लिए क्या करता है। और इसके लिए मतलब हम लोग का बहुत प्रॉब्लम है, जाते आगामी दिन में हम लोग का जो प्रॉब्लम है वो सॉल्व होए। इसलिए हम लोग क्या बोलते हैं ईपीपीएल का मतलब जो है सरकार के साथ हम लोग जुड़े हुए हैं। जी हम लोग 17 लोग। अच्छा लगा, बहुत अच्छा लगा ईपीपीएल ज्वाइन करके बहुत अच्छा लगा हम लोग। पहले कौन सा पार्टी में थे? पहले तो कोई पार्टी में नहीं था हम लोग, लेकिन मतलब जिसको दिल चाहता था उसको ही वोट देते थे। अभी तो फिलहाल मतलब हम लोग ज्वाइन मतलब सरपंगुर की तरफ से हम लोग ये 17 आदमी न्यू ज्वाइन किए हैं, क्या बोलते हैं ईपीपीएल की तरफ से। सेरफांगुरिनि सुइपार समाजनि गासै 17 जन बीपीएफ सापर्टारफ्रा जोंजों फैनानै जइन जाफैदों आरो लोगोसे आवजारगुरिनिफ्राय बीपीएफनि सापर्टारफ्रा दिनै साबा फैनानै जोंजों जइन जाफैदों। तो बिथांमोननि जइन जाफैनायखौ जों गोसो गोरबोजों दिनै इउपिपिएल पार्टिनि जानानै जों बोजबना लाबाय। खोब मोजां मोनदों जे दिनैनि दिनाव बिथांमोनहा जे बे राइट डिसिसनखौ लानो हादों आरो बिथांमोननि बे डिसिसननि गेजेरजोंहाय जोंबो जोंनि दोलोआवहाय खोब गोजोननायजों लोगोसे मोजां मोननाय फोरमायहरदों आरो बिथांमोना जाहाथे इयुनावहाय जोंजों थाफैनानै एबा गभर्नमेन्टखौ सापर्ट होनानै गावसिनि रायजो जानायाव एबा गावसिनि इयुनावहाय जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेखौनो जोङो आसा खालामदों। नंगौ, बे खोथायाथ' सैथो। दिनै बेवहाय प्रमद बर' सारनि मोजां आदर्श आरो नीतिजों बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनाय लोगोसे साफ्रोमबो जोंनि गामि समाज आरो बिटिआर बासिफोरखौ अनसायनाय, बयनिबो सायाव मोजां बिजिरनाय आरो बयनिबो सायाव समानै नोजोर नायनाय, मोनफ्रोमबो जाथिखौ जोङो दिनैहाय जयै लानानै मोनसे फेमिलि बायदि दिनै बिटिसिनि जायनाखि गभर्नमेन्ट एबा बिटिआर सरकारखौ सालायनायनि थाखाय दिनै बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो इयुनाव जाहाथे जोंनि सरकारा गोजोर जायो बेखौनो बिथांमोना आसा खालामनानै दिनै जोंजों बिदिनो जइन जागासिनो दङ। कंग्रेसआथ' जेबो फेक्टर जाया। एक नाम्बारावहाय कंग्रेसआ दिनै सारा देशखौनो बिसोरो बेसेबांबा गोबाव सासन खालामबोनायनि उनावहाय करपसन आरो देशआव असान्ति अराजकतानि बारै बिथांमोना जेबो मोजां खामानि मावबोनो हायाखै। ओंखायनो बिथांमोननि बे कंग्रेस दोलोखौ 10 बोसोरनि सिगां जेरैबायदि जोंनि एनडिए सरकारा एबा बिजेपि गभर्नमेन्टआ दिनै फेजेननानै जोंनि इन्डियायावहाय मोनसे गोदान पाब्लिकफोरनि सायाव जागरणजों लोगोसे जौगानाय आरो सुख शान्ति लाबोदों। बे बिथिङाव दिनै कंग्रेसनि जानाखि अस्तित्व बे अस्तित्वआ दिनाव जिर' जाबाय। बिथांमोनहा 1 इन्सिबो दिनै बे देशआव आवगायनो हानाय नंला आरो बिथांमोनाव मोनसे इन्टारेस्टिं खोथा, कंग्रेसआव बुंनो थांबा दिनैनि दिनाव लिडार गैला। लिडार गैयिनि थाखाय दिनै बिसोर न'खर परिबारबाद जेरेखम राहुल गान्धी बायदि सासे अजग्य नङै मानसिखौ बिथांमोनहा दिनै जबरदस्ति बेसेबा गिदिर इन्डियानि प्राइम मिनिस्टार पदआवहाय होनो थाखाय बिथांमोना नाजाबोगासिनो दं। बे नाजानाया मालाबाबो साक्सेस जानाय नङा, खारन देशनि सासे प्रधान मन्त्रि जानांगौबा बे व्यक्तिया जग्य व्यक्ति जानांगोन। दिनै खिन्थु बेबायदि जायनाखि जग्य जायनाखि गियान जों राहुल गान्धीनाव जेबो नुनो मोनाखै। ओंखायनो देशबासिफ्रा दिनैहाय राहुल गान्धी एबा कंग्रेसखौ मालाबाबो बिसोर आजावनानै लानाय नंला। रायजो राजाफोरनिसिम आङो आखाइ खबजोबै गुरैयै बेखौनो आं दिनै मेसेज होनो लुबैदों। दिनैनि जानाखि ट्रेना जौगानाय आरो सुख शान्तिनि गेजेरजों दिनै थाबायगासिनो दङ एबा सोलिलांगासिनो दं। बे मोजां परिबेसखौ जाहाथे जोङो चिर जिबननि थाखाय गोबाव दोनबाय थानो हायो आरो जोंनि गेजेरावहाय अनलायनाय आरो सनमान होलायनाय बे जिनिसखौ जोङो गोबाव समनि थाखाय जाहाथे दोनबाय थानो हायो, बेनि खाथिराव दिनै साफ्रोमबो जोंनि रायजो राजा एबा जोंनि 1 नम्बरनि बे एमपि लकसभा समस्तिनि रायजो राजाफोरा आवगायबोयो आरो जोंनि दानाखि
सोलिबाय थानाय जायनाखि एनडिएनि जायनाखि एलायन्स केन्डिडेट बे केन्डिडेटखौ जाहाथे मदद खालामफैनानै देशनि सुख सान्थिजों लोगोसे देशखौ आरो जौगाबावनायनि लामायाव लांनो थाखाय बिथांमोनखौ आं दिनै गुरै खावलायहरबाय जाहाथे बिथांमोनहा बयबो लोब लोब फैनानै जोंनि एनडिएनि सापर्टार जयन्त बसुमतारी सारखौनो भट होना जाहाथे देरहाहोयो बेखौनो आङो गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।